गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि मोनसे बे गोदान भिडिअनि गेजेराव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिनलायबाय। ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअ मोजां मोनोब्ला शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो कमेन्टबो खालामहरनो हागोन। दा बिदिब्ला नोंथांमोनहा नायफालांबाय थादो आंजोंहाय। बरिया नुखायोना लामाखौ। ओमफ्राय बेरै जिं जिं ओरैहाय ओरै फुल बागान बानायजोबबा बरिया जासिगौमोन। ओमफ्राय जों ओरैजाय थाबायबोथारबाय। बिसिबां मोजां रोमै नुहुरलायखायोना। नैबाव लेबारफोर थायो खोमा। ओमफ्राय नैबे गेट जोबथा फैबाय। ओमफ्राय बैथिंजाय स्टेडियाम जाहैबाय। स्टेडियामाव सेक्रेटारिनि एरिया बियो सेक्रेटारि बड'लेण्डनि। सानबादिसो नुदों। अबस्थायानो गैया नै मानसिनि महरा। मिथिबाय? मानसिनि महरा अबस्थायानो गैया। अबाव बेरायफैदों दे जों। बोरो माबायदि जायो बेखौ नायनि। जायगाखौलाय मोजां मोनथारो ना। ओरै रोमै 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 बिराद मोजां नुखायो खिन्थु। थाबायबाबो फोजोबनो हाबावो बाहायनो। खै मिनिट लादों माबानांगौमोन जों ना एसे। ओमफ्राय नै मबाइलाव एसे स्रां नुबावदोंसो दे मिथिबाय। ओमफ्राय मोनाबावबाय आरो मोनाबाव माथो इसेबां साफा जादों। मबाइला माथो होनबालाय आंना थिगैनो दङ। गाज्रिद्राय नङा बुंनो थाङोबा। सानानो हाबबाय नै अख्राङा गोजा जालायलायबावबाय। दानस्रां जाथारदोंथ'। ओरैहाय नै खोमसि नुबाय। 20 मिनिटसो नांगौदां साइसआव। जिखुनु जाया बेजों ओरै मोनसे लामा हाबनाय थाबाय आरो नैबेजोंबो मोनसे लामा हाबनाय थाबाय। माने मा होनो बेखौ MLA फोर थागोन खोमा आरोना कटारा। ओमफ्राय बेहाय दब्लायसे फाग दोनजोबदों। ओरैबो दब्लायसे, बैयाव दब्लायसे ना मा होनो? दब्लायसेखौनो होनगोन। देनां माने कमप्लिट जाजोबनानै बेफोरखौ ओरै आराम पारमानेन्ट बिफां गायजोबदो, फुल बागान गायजोबदो। बिराद मोजां नुगोन, बिराद समायगोन। ओमफ्राय बेफोरबायदिखौनो मावफुंगोन ना मावफुङाथाय मिथिला। लाइटिंखौसो जा मोजां नुहुरदों। रोमै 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 लामाया हाथरखि अलंबार बादि। बेसे समायना जोंनि BTC हालामा। नाथाय साजायनोसो रोङाखै ना मा होनो लोगोफोर होनलायलायदों। एसे ओरैहाय खोमसिसिन नुफैबाय एबार। दसेनो खोमसि जाबायबा। मर्निं वाक इभिनिं वाक खालामनो मोजां जाबाय लामाया। नायनायाथ' डिजाइनफ्राथ' थिगैनो जादोंमोन, नाथाय दासिमबो मोजां रोखोमै मावफुंजोबाखै। माथो होनबावनो आरो लोगोफोरना जोंनि BTCआ सुइजारलेण्डआ बेनो जाहैबाय ना। जारला जागोनहाय मिथिखा फैद'। होंगो दोंगो बाहायनो बेलाराम आन्द्र समाव गोजोन बारहावा जाफैयो जोंहा बेहायनो। ओरैनिफ्राय फैनानै आरो नैबेजों दारै दिंग्रायनानै आरो बैयाव मोनसे क्वार्टार जालायबाय। आरो बेनिफ्राय ओरै ओंखारनानै थांनानै आरो बैजोंहाय मोनहैबावगोन लोगोफोर। नायनानै ला। सोरबाफोर जुदि BTC एरियायाव सेक्रेटारियेट अफिसाव फैयोब्ला
नै बेजोंनो जाहैबाय ओमफ्राय बेनि ओरै उनावनो जाहैबाय क्वाटारफ्रा रिगि रिगि दंसै आरो बाहाय आरो नै बेजोंहाय मोनसे मोनबावलायबाय क्वाटारा एमएलए एमपिफोरनि क्वाटारफ्रा आरो नैबेजोंनो एसे खाथियावनो आगाननैसो हाबायब्लानो मोनसे मोनबावबाय ओमफ्राय दा बेनिफ्राय जोङो थाङै थाङै थांथारनोसै माबायो आरोना बेलासियावलाय टाइम पास खालामनो मोजां जाबाय ओरै सिदा आराम जाबाय नालाय लामाफ्रा फोराबो ओरैहाय गावदां ओंखारबोबाय गारि गोनांफ्रा गारि लानानै बेरायफैयो ओमफ्राय दानिया बै रिथि रिथाव नुहुरनायानो जाहैबाय मेन गेट जों दा बेजोंनो ओंखारलांसिगोन आयौ मोनाबाय 7था जाबाय जोङो दा बेरायखांबाय दा थांनोसै होमबालाय आंबो भिडिअखौ बाहायनो फोजोबनोसै बाय बाय टाटा Này đừng hả bờ Đi đâu đây Bây giờ mà mày đang ghi là nè Ghi là nè